खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 23 जानुवारि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै आसाम शिबसागराव थानाय जेरेङा फोथाराव फैगोन जेराव 3,50,000 सुबुंफोरनि थाखाय पेन्डेल बानायनाय जादों दिनैनि सानाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि 1,06,900 नखरफोर जायहा हानि पाट्टा गैजाया बिथांमोननो हानि पाट्टा होनायखौ बेखेवगोन आसामनि मिनिस्टार जगन मोहन बिथाङा बुंथिदों दि आसामनि मोनथाम जिल्लाफोराव बे हानि पाट्टाखौ गावगाबागाव जिल्लानि हेडक्वार्टार्सफोराव राननाय जागोन बिटिआरनि मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायावबो दिनै हानि पाट्टा राननाय हाबाफारिया जागोन क'क्राझाराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथां इएम अरुप कुमार दे इएम रनेन्द्र नार्जारी बिथांमोनहा रानगोन बाक्सा मसलपुराव बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी इएम दिगन्त बरुवा बिथांमोनहा रानगोन चिरां काजलगावआव इएम उखिल मुसाहारी आरो इएम गौतम दास बिथांमोनहा रानगोन उदालगुरि जिल्लायाव इएम रनजित बसुमतारी आरो इएम घ्यानसाम दास बिथांमोनहा रानगोन मेघालयआव खयला जावनायाव खयला बायख्रबनानै 6 सुबुंनि जिउ खहा जादों बे जाथाया मेघालयनि इस्ट जयन्तिया हिल्स जिल्लायाव जादों रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा खयला जावनो थाखाय हाखराव हाबदोंमोन बेयावनो खयला बायख्रबनानै गोग्लैनायाव 6 जिउ खहा जादों आरो बिथांमोननि गोथै देहाखौ मैया शुक्रबाराव मोननाय जादों उनाव गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों अफिसियेलआ बुंथिनाय बायदिब्ला जिउ गोमानाय 6 साबाखौ सिनायनो हानाय जाबाय 7 सुबुंफोरा आसामनि थागिबिफोरमोन मुंफोरा फारियै करिमगन्जनि जिलाल उद्दिन दिलबार हुसैन आली हुसैन मकबुल हुसैन आरो सिलचरनि आब्दुल साबु बे जाथायनि सायाव पुलिसआ दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ 2017 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्रायनो बेथन मोनाखै बिटिआरआव थानाय माखासे टेट पास जानानै फोरोंगिरि मोननाय बिथांमोनहा बुंथिदों दि 2015 मायथाइनि 10 फेब्रुवारि दानाव बिटिसि सोरखारा फोरोंगिरिनि एपइन्टमेन्टखौ होदोंमोन नाथाय थांनाय 2017 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्रायनो बिथांमोनहा बेथनखौ मोननो हायाखै बिथांमोनहा मोननो गोनां दरमाहाखौ मोननो थाखाय आरो बिथांमोननि साख्रिखौ पार्मानेन्ट खालामनानै होनो थाखाय बिटिसिनि गोदान सिइएम प्रमद बर' बिथांनिसिम आरज खालामहरदों बिथांमोनहा बुंथिदों दि बिथांमोनहा गासै 392 मोन बेनिनो 2आ रांनि आंखालनि थाखाय देहानि फाहामथाय लानो हायैयाव जिउ खोमानो गोनां जादों फोरोंगिरिनि दरमाहा मोनैनि थाखाय बिथांमोनहाबो संसार जानायाव गोबां जेंनाजों सोलिनो गोनां जादों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बिटिसि एबा बिटिआरआव थानाय आइजो दखानदारफोर एबा गलादारफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आइजो दखानदारफोरनो साफायाव 20,000 रां होनाय जागोन बाक्सा जिल्लानि तामुलपुर खावलिया मुंनि गामियाव बिटिसिनि बारग' इएम रबिनबाला बिश्वास बिथांनि दैदेननायाव मोनसे मिटिं जादोंमोन बेयावनो बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा बुंथिदों दि बिटिसिआव थानाय आइजो दखानदारफोरनो सासेयाव 20,000 रां होनायजों लोगोसे गाव सुंथा आफादफोरनोबो रां अनसुंथाइ होनाय जागोन मख'नो गोनांदि बे रांखौ माब्ला आरो माबोरैहाय मोननो हागोन बेखौ फोसावथ'वाखै बेनि अनगायैबो जाय गोरिब नखर आरो दासिमबो सोरखारनिफ्राय न' मोननो हायाखै बिथांमोननोबो गिबि खोलोबाव गं 800 नखरनो होग्रोनाय जागोन होननानैबो बुंथिदों बिथां गबिन्द बसुमतारीया नोंथाङा सोरखारनिफ्राय मोननो गोनां न' टयलेट रेशन कार्ड आरो माबाफोर मोननांगौखौ मोननो हायाखैब्ला नोंथाङा 01142213300 नङाव कल हरनानै नोंथांनि जेंनाखौ फोरमायहरनो हागोन गुवाहाटीआव 27 जानुवारिनिफ्राय दैनि आंखाल जानो हागौ गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि सा 2,700 मावथिफोरा गावसोरनि माखासे दाबिखौ लानानै 27 जानुवारिनिफ्राय आसाम सोरखारनि हेंथायै सोमावसारनायनि थांखि लादों बिथांमोननि माखासे दाबिफोरा गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसनाव मावग्रा मावथिफोरखौ पार्मानेन्ट खालामनाय सम मथे पेन्सन होनाय मावथिफोरखौ प्रमोशन होनाय आरो बेनि अनगायैबो गोबां बेफोर दाबिखौ आसाम सोरखारा मावफुङाब्ला 27 जानुवारिनिफ्राय गुवाहाटीआव दै साप्लाइ खालामनाय दाखोर गारनाय बेफोर खामानिखौ मावनाय नङा होननानै बुंथिदों आरो बिथांमोनहा थारैनो बेखौ मावोब्ला गुवाहाटीआव थाग्रा सुबुंफोरा गोबां जेंना जानो गोनां जागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
सोरखारनि बेरेखा सोंखारिजाथाव पस्ट होयोब्ला बियो दानिया क्राइम जासिगोन आरो पस्ट होग्राया बेनि थाखाय साजाबो मोनगोन। बे गोदान आयेनखौ लाबोदों बिहारनि चिफ मिनिस्टार नितीश कुमार बिथाङा। सोरबा जुदि सोरखारनि बेरेखा गाज्रि पस्ट ससियेल मिडियायाव हगारोब्ला पस्ट होग्रानि हेंथायै राहा लानो थाखाय नितीश कुमार बिथाङा बिहारनि पुलिस इकनमिक अफेन्सेस विंगखौ बिथोन होबाय। अन्थाइ बेफ्रुहोग्रा भारत बेफ्रुनानै सादाइनि जिउ खहा जादों। बे जाथाया कर्नाटकनि शिवमोग्गानि मोनसे क्वेरियाव जादों। गंसे ट्राकआव अन्थाइ बेफ्रुहोग्रा भारत एबा जिलेटिन स्टिक्सखौ शिवमोग्गानि मोनसे क्वेरियाव लाबोदोंमोन। ट्राक ड्राइभार आरो लेबारफोरा ट्राकखौ क्वेरियाव दोनथ'नानै आराम लाथ'बाय थानाय समावनो अन्थाइ बेफ्रुहोग्रा भारतआ हरखाबै ट्राकआवनो बेफ्रुदों। बे दुखुनांथाव जाथायजों सादाइनि जिउ खहा जादों आरो माखासे जोखोम जानायजों लोगोसे खाथिनि बिल्डिंफोरनि खोरखि दरजाफोराबो थेर बेथेर जादों। बे जिलेटिन स्टिक्सआ ओरैबायदि गोख्रोंमोन दि बांग्रिं मावनाय बायदि खाथि खाला ओनसोलफोरखौ सोमावग्लुंनो हादों। बे जाथायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। कर्नाटकनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो जिउ गोमानायफोरनो साफायाव 5 लाख रां होनो फोसावबाय। बेजों लोगोसेनो थांनाय बिस्तिबाराव कभिड-19 भेक्सिन बानायग्रा पुनेनि सीराम इन्स्टिट्युट अफ इन्डियायाव अर नांनानै साबानि जिउ खहा जादोंमोन। जिउ गोमानाय साबानि नखरनो साफायै 25 लाख रां होनो थाखाय सीराम इन्स्टिट्युट अफ इन्डियाया फोसावबाय। अइल इन्डिया लिमिटेडआ 20,000 लिटार खावनाय थावनि टेंकिखौ हमनो हादों। अइल इन्डिया लिमिटेडनि सिकिउरिटि डिपार्टमेन्टआ मोनसे स्रेड खौरां मोननानै मैया तिनसुकियायाव अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशन खालामनायावनो अइल इन्डिया लिमिटेडआ 20,000 लिटार खावनाय थावनि मोनसे अइल टेंकारखौ हमनो हादों। नैथि खोलोबनि कभिड-19 भेक्सिनखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो लागोन। मख'नो गोनांदि थांनाय 6 जानुवारियाव कभिड-19 भेक्सिन होनायनि गिबि खोलोबखौ भारत नाङैनो होनाय जादोंमोन। गासै 8 लाख सुबुंफोर जाय देहा सावस्रियाव मावो आरो सिगाङाव थानानै खामानि मावग्रा जेरै पुलिस बिथांमोननो होग्रोनाय जादोंमोन। भेक्सिन होनायनि उनाव माखासे सुबुंनि देहायाव एसे साइड इफेक्ट नुजादोंमोनब्लाबो उनाव मोजां जाफिनदों। गिबि खोलोबा 6 जानुवारियाव जादों। बिनि 28 सान उनाव होजागोन नैथि खोलोबनि भेक्सिनखौ। खौरांनि बायदिब्ला नैथि खोलोबाव 50 बोसोर बैसोनि बांसिन सुबुंफोरनि देहायाव बे भेक्सिनखौ होगोन। बे भेक्सिनखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि गाहाय मन्थ्रि, MP, MLA गासैबो बिथांमोनहा नैथि खोलोबनि भेक्सिनखौ लागोन। डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स DRI दिल्ली जनेल इउनिटआ म्यानमार इन्डिया सनानि सिखाव फालांगि खालामनाय केसआव गासै 28 कौटिनि 55.61 केजि गुबुन हादोरनि सनाजों लोगोसे 9 दायनिगिरिखौ हमनो हादों। DRIआ माखासे स्रेड खौरां मोननानै साबाखौ दिल्लीनिफ्राय हमनो हादों आरो साथामखौ लखनौनिफ्राय हमनो हादों। थायाहम फरायसा गौथुमनि माखासे दैदेनगिरिफोरा आयेननि बेरेखा रां दाबि खालामनानै हमजादों। हमजानाय 4 दैदेनगिरिफोरनि मुङा फारियै देबजित गगৈ, निरतम फुकन, प्रतिम बरा आरो उत्तम बर'आ। उनाव बिथांमोनखौ जामिनाव हगारफिननाय जादों। खौरांनि बायदिब्ला दिग्बयनिफ्राय फैबाय थानाय बाथामजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ लाखिनानै रां दाबि खालामदोंमोन। ट्राक ड्राइभारआ फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनहा रां दाबि खालामनायजों लोगोसे ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ धमकिबो होदोंमन। बेखौ लानानैनो ट्राक ड्राइभारआ चेपन पुलिस थानायाव FIR होनायाव पुलिसआ थायाहम फरायसा गौथुमनि 4 दैदेनगिरिखौ हमनो हादों आरो माखासेखौ दासिमबो हमनो हायाखै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।